있으나 하고 하베네 이제 그냥 그거 알았어. 라라네. Good morning guys जों दा सिखारबाय सिखारनानै एसे सानजौलायबायसो दा फुंनि 9टा ना 8टा जाखो आं मिथिला ओमफ्राय जिखुनु नै जोंनि ब्रेकफास्टआ रेडि बाहाय सुजि दङ कफि दङ ओमफ्राय नै बेखौ मा होननांगौ जाखो सिरा सिरा दङ दा जोङो जाग्रोसै ओमफ्राय जानानै जोङो जानानै ओंखारलांसै बाजारावहाय लोगो मोनाव दंलाय बिफां लाइफां सारि सारिथारहाय जा मोजां बार फैखायो Yo, Padaro, Rider. I am a rider, never play. Rider. Thằng thế này đó. Cái gì lằng thôi đó. Cái đi cột đơn thuần chơi. Scooter hư lằng chơi. Thấy cái gì rider này. Cái đó. Shopping khá lắm. Một bạn này ra xỉ जों सफैबाय दा बाजार खालामनो मा बाजार होनो बेखौ हा सापागुरि नै मुवा लाखाबाय आखायावहाय देनांहाय संसार जानांगौबा संसार जाबा बिदिनो लागोन जोङो दाथ' बिमा बिफाया खालामो माबाखौ बाजारफोरखौ बिफा बिमाया खालामो देनांहाय जोङो खालामफैयो आयौ मालिसावनो खालामफैयो जाखायो हारसिङैनो आं खालामनाय जाया देनांहाय माबानोसै देनांहाय औ Oh. देनांहाय संसार जाबा खालामफैबाय थानोसै आं बिदि मरा लानानै अबेथिं दा आं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे गेम खोन्थागासिनो रामि मार्च बेखौ मारै गेलेयो आरो गेलेबा मा मोनो बेखौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबबासो मोनथिगोन आरो जायहा इन्टारेस्टेड गेमावहाय नायलांबाय थाबानो जाबाय आं गेलेलांसै स' आं गेलेनायखौ नोंथांमोना नायग्रोदो बिनि उनावहाय नोंथांमोना खालामबानो जाबाय नै दा अपेन खालामना लाग्रोबाय आङो एपखौ रामि मार्च ओमफ्राय साइन आप खालामबाय लगइन खालामबाय फन नाम्बारजों बिनि उनावहाय आङो रिसार्ज खालामबाय 500 एकनि बिनि उनावहाय आङो दा गेलेनोसै एलाय दा आङो ड्रागनाव 10 थाखा होनोसै 10 रुपिस होनसै आं ड्रागनावहाय मोना नायनि मोनासै ड्रागनाव मोनासै आङो ओमफ्राय सेकेन्ड टाइम ट्राइ खालामबावसै आङो खेबसेबाव ड्रागनावहाय नै मोनबाय आङो 30 रुपिस होदोंमोन आङो मोनबाय आङो दा बिदिनो गेलेलांबाय थानोसै आङो आरो 10 रुपिस होबावनोसै आं नै मोनलायबाय नै बिदि आरो एबार होबावनि आं ड्रागनावनो देरहाबाय थायो माथो नै मोनलायबाय आं नै बिदिनो नोंथांमोना गेलेलांबाय थानो हागोन माने 10 रुपिसबो माबा होनो हागोन इनभेस्ट खालामनो हागोन 20 30 बेसेबां बुरजा इनभेस्ट खालामो बेसेबां बुरजा मोनगोन आरो बिदिनो आरो दा नायलांबाय थाबानो जाबाय आं बेखौ मारै विड्र खालामो आङो एहाय थांबाय ओमफ्राय विड्र दंखायो माबा लिरबाय एमाउन्टखौ लिरबाय आङो बेसेबां जाखो एमाउन्टआ आंना देरहानाया स' नैलाय डाइरेक्ट हाबफैबाय आंनियावहाय बिदिनो विड्र खालामनो हागोन स' ट्राइ खालामनायदो नोंथांमोनाबो एलाय बेसेबां आं गेलेदों बेसेबां बिदिनो हागोन आरो मोजां गाज्रि मोनदों एसे बुरजा हरदेरा दै औ एसे बारा हरदेरदोरा बारा फिसा नाङा दे आदै बारा फिसा नाङा मेरला नै जों मोनफैबायानो नै दावदै लाखाबाय आंना फिसा बेगा नै माइरंखौ लायाखै ओंखामखौ लायाखै माखौ लायनो नागिरखो आलासि संना लासिना गोसोआव गैया माखौ जानो नागिरखो नोंहा बोरै गोसोआव फैखो नोङो आंथ' जेबो थालिया माखौ जायोमोन मिथिया आं जेबो थालियामोन नोंखौ लानांगौ गायसिनाव फैखादों ना माखो नोङो औ खिजों जाबाय गोसोखांबाय आङो जोङो गासै बुस्थु लाजोबखांबाय बाट
जे बुस्थुखौ लानांगौ बेखौनो लायाखै जों ओंखामजों जायो नालाय अमाफोरखौ ओंखायनो ओंखामखौनो बावलांसैमोन फाग्लासोना ओंखामखौनो बावलांसैमोन स' गाइस जों दा थांजासिम नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम लागावबाय नाबा बिथाङा फैगौ कुकार गिदिर लानानै हाबि खामजागोन गुदुंथार बिथाङा कुकार लाना फैबाय गाइस होनला जोङो दोनदो दे थारा थोगोन थाराथाय गासिबो लाजोब्बाय दा देखायगासिनो नोंथांमोननो थांसै जोङो Hi guys. Ada आंनिबो subscribe खालामनो थाखाय मानो नोङो? खालामथिजोरा नङा आं नोंनिखौ होना खागोनब्रा आं डिसक्रिपसन बक्सआव होना होगोन आरो बे केपसनाव होना होगोन आङो नोंथांमोना खालामथार दे 1K जाबाय जल्दि जल्दि 10K खालामहोनो लामाया जाला नै सोरबा फैसा दंबा बानायफैदो लामाखौ नै लामाखौ बानायफैदो खाथा खाथ्रिजों अलपखाय आदा left hand dia loise ha kanan ni kese tu dia nya kodo tulis tak kese foto asih tak kau ini ki deh poti ka deh poti deh dada asih loisam blogot jibo 네, 불이야. 포티가 되도? अच्छा वाला दो भैया अच्छा वाला दो 20 टका में 20 टका अरे पर को मैं खाया 20 टका में ini kurang mahal nih sebaik deh poti lah ya poti isra kata main sarayang bisa kan menurut aku islah itu apa ya kira जों थांगासिनो गाइस नै जायगा नागिरनानै बेसेरा गोदोमलायथारबाय नै दालांगा ओमफ्राय हायसा नागिरदोंमोन हान्थिनो नङाबा ओंख्रिखौ लानानै थानांगोन थुरमुसबो लाबोदों सासे थुरमुस लानाय ओमफ्राय सासे सारायखौ लानानै सिखारनांगौमोन गाइस जों फैबायमोन ओमफ्राय नै फैनायाबो बानलुजों संख्रिजोंखौनो बावो एबार जोङो गासिबो लाबोजोब्बाय नै दै लाबोबाय आरो ओमफ्राय सामब्राम थामब्राम लाबोजोब्बाय दुन्दिया लाबोजोब्बाय lubangnya guys langsung itu sudah sama ini sistem ya begitu terus deh salah terus langsung dah honestly ekdom usah hasilnya gede banget nah bisa pegang